दिनै जोङो बे बरमा फरायसालिमानि लांगोनायाव जोङो बे आसाम बिधान सभायावहाय मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय बिल पास खालामबाय। दा बेखौ लानानै जोङो गोख्रों हेंथा होनो थाखाय जोङो दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गसंथेनाय जादों। मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि बे फिसा फिसा हारिफोराहाय जोबोर खहायाव गोग्लैगोन, जोबोर माने खहा जागोन। जोङो मेनलि नायोबा दा जोङो स्टुडेन्टफोरा, दा फरायफुनाय लाइमोनफोरा दा जोङो खथा हिसाबै जों फरायनो मोन्दोंमोन। दा बे खथा हिसाबै मोननायाबो बे मोनद' हारि जाय 1.5 कौटि सुबुं बा पपुलेस थानाय हारिसाफोर, बिसोरखौ जोंनि फिसा मोनसे हारियावहाय जाबसिनोब्ला जोंनि बे फिसा फिसा हारिफोरा गोमोरलांगोन होननानै जों सानो आरो। दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गासै 200सो फरायसाफोरा बाहागो लादों आरो। गिबियावनो फुंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा रितिक बर', आं बरमा कलेजनि गाहाय नेहाथारि। दिनैनि प्रटेस्टखौ जोङो दा गासै जा सोलिबाय थानाय एन्टि ट्राइबेलफोरा 6 कमिउनिटि एन्टि ट्राइबेलफोरा जा एसटिनि कास्ट बिगासिनो, बेखौ जोङो एगेन्स्ट लानानै प्रटेस्ट खालामनायखौ जोङो बरमा कलेजनिफ्राय लानाय जादों दिनै। ओमफ्राय बे जोङो बरमा कलेजल' नङा, गासै बर' हारि आरो गासै स्टुडेन्टफोरा ज' नांनानै कमिउनिटि जानानै बे प्रटेस्टखौ बयबो खालामनांगौ, बयबो माबायावनो खालामनांगौ। गासै एसटि कास्ट गासै ट्राइबेल, जोंनि गासै बेलेग हारिनि ट्राइबेलफोराबो नांगासिनो, जों बर'फोराबो नांगासिनो। गासै बर'फोरनि थैया माबानांगोन, जोंनिया नुजानांगोन, इसोरनो दिन्थिनांगोन जि जोंनियाव बर' थै दङ होननानै। बेखौ रावबो बावगारनाङाथो, बर'फोरा रावबो गावनि हारिखौ नागारनाङाथो, बेखौनो सानो। जोबनायाव आङो बेखौनो सानो दि गाहाय सरकारा जि मोजां डिसिजन लाथो, बयसिम जाहाथे जेथिंबो माबा जायाथो, इनइकुवेलिटि जायाथो, बेखौनो साननानै